लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय। जोंहा दिनै आब'नि हाबा, जों दा बाहाय देलाय होनायखौ नायनो थांसै आरोना। गलांबाय नै बाबाया। Udah udah tanah udah nah. नै जोंना एक्ट्रेसआ देलायखांबाय आरोना दा हौवा गोदान लागो फैगासिनो दङ। हौवा गोदान लागो फैखांबाथाय ओंखारलांसिगोन आरोना मन्दिरनिफ्राय डाइरेक्ट हौवा गोदाननि न'आव थांसिगोन। दिनैनो हाबा, दिनैनो जानाय लोंनाय आरोना हौवानि न'आव। माने बिराद मानसिया स्टाइल नायदों आरोना, बनायदों माने जायाखै। एक्ट्रेसआ नै फोरोंनांगौ, फोरोंबाबो रोङा आरोना। माने माबाफेरा नालाय, बनायफेरा, ओंखायनो फार्स्ट टाइम आरोना। ओंखायनो नाय गावदांदां बिराद माने मोजां नुबाय आरोना जोंहा बिब'आ। दिनैनिफ्राय बिदाय जासिगोन। So thank you लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब, शेयार खालामबानो जाबाय। Love you. Bye bye.